बे समाव बड' ट्रेडिशनेल इंडिजिनियस गेम अर्थात खमलायनाय जी खेला बेखौ बिथांमोनखौ दिन्थिफुंनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। लोगोसे बे जाबाय दायो जितु फिल्डआव दिन्थिफुंबाय थादों बे खेला जाबाय खमलायनाय। बेयो अलरेडि खेलो इन्डिया साइ बेफोर अलरेडि एक्सेप्टेड बे जाबाय बे खेलाया आरो बेखौ जागायजेनदोंमोन जोंनि बर' इन्डिजिनियास निफ्रायनो। बे जाबाय मोनसे रिकगनाइज खेला। बड' ट्रेडिशनेल इंडिजिनियस गेम दिन्थिफुंनाय जागासिनो दङ। बर' बेखौ खमलायनाय होननानै बुङो आरो बे खेला अलरेडि भारतनि स्पर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया खेलो इंडिया अलरेडि एक्सेप्ट जाबाय बे खेलाया। जायफोरानिकि बे खमलायनाय खेलाखौ दिन्थिबाय बिथां फंबाय बिनानाव मोननिसिम साबायखर बावनाय थाबाय। लोगोसे जायफोरानिकि बे खेलखौ दैदेनबाय बिथांमोनखौबो साबायखर बावनाय